मालायनि खा रादाय खानानै बिलाइ जानांगौ खा हिन्जावनि फिसाया मालायनि खा रादाय खानानै बिलाइ जानांगौ। तो हेलो गाइस वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल। तो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ फिन खेबसे बरायनाय थालायबाय लोगोफोर। तो दिनै गामियाव मोनसे ब्लग लाबोलायबाय आङो। तो जोंनि गामिनि लास्ट हाबा होनना बुंनांगोन बे बोसोरनि। तो हाबायाव दिनै ब्लग लालांबाय थानोसै, नोंथांमोना नायलांबाय थादो। तो मैया एसे मन्दप साजायलायबाय। दासो सिखारनानै फैदों, 10टायानो जानोसै साजायना मोनायाव। फाग्ला गथ'फ्रा नै मा खालामदों? फाग्ला गथ'फोर मा खालामदों? हेलो किधर है? नै हाबायाव फैबाय आं, नै दखान मोनफैबाय थाबायना। आयौ फंबाय मा खालामदों? रो आमी गेम। Oh my god, kau खावगासिनो माथो नोङो? फै ओरै मोखांथिं देखायनो। नै फंबाया जि गेले खावगासिनो आसला। नै सोब गाव खावग्रा गोजा, माबा गोजा माथो, आर्मि गोजा। नै आरो बिथिं आर्मिफोर दंबावो साथाम। Oh my god, सालालै नोंसोरजों सेस। फाइनालि मोनफैबाय नै गाइस मोन हाबायाव। ओमफ्राय नैबे गेट बानायग्राफ्रा एक्टरफोरा जोंना एकदम बिराद स्टाइलिश बानायग्राफ्रा, मेन गाइड होग्राफ्रा बिसोरनो नायगासिनो बिथांमोनहा नैबे गेटखौ बानायनानै। हाबलांबाय आं हाबायाव नै। नै बिथां फंबाय मा टिभियाव नुजासिगोन, टिभियाव। नै हौवा गोदाना देलायखांबाय, साफा जाबाय बिथाङा। नै बिथिं आरो नै देलायहोग्राया जिब्रान। हाय गाइस, हाउ आर यू? नै हौवा गोदाननि लोगोआ बिराद मोजां स्टेन्डिं खालामना दङ। दिनै गाइस मोनथिकसे मोसागोन गामियाव, लास्ट हाबा नालाय एकदम उन्दुलायना मोसागोन। नोंसोर नायलांबाय था ब्लगाव। आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै एसे सापर्ट खालामहर आरो ना। मादै गोदानखौ भिडिअ लाना फै। बहा दङ? थां माबोरै लागोन? मादै नोंखौ भिडिअ लानो नालाय। ओइ सोरबा लाना होनलै खालामनो लानो ना दे बुंदो लाबाय दे दे नोंनो बुंना हो दे नायना हो मादि भिडिअआरि अन खासो फाग्लि रायलाय बुंलाबाय मादि आं लेमेन देखा एसे देखायनोसै ना बस गास दे नांगौ दा दे बुंदो। रेडि जाबाय नै हौवा गोदाना बाहेरायाव ओंखारबोबाय, दा हिन्जाव गोदाना ओंखारथ'वाखै। हाबा दाननाय जासिगोन दसेनि उनाव। मणि हिन्जाव गोदान हौवा गोदान स्नेल फाग्ला दा खुलुमनाय माबानायाव नुनाय नुवाखै।
Seksekan mana kenalan? Nah, siapa? Di sini sini. Siapa itu? लोगोफोर बोथोरा बोरैबा जाबाय अखा हाहां नै उखुन्दै सिखुबाय हाबा दानखाङाखै दासिमबो हाबा दानखांनायखौ नेगासिनो जोङो दा दसेनि उनाव जानोसै रायलायखायदां Laura, Sandra Sandra Senkurniku. हग्रानाव सोंनि र' गोथाव मोनजादों ना मोनजायाखै माबायदि मोनदों आरो हाबा जाना लोगोआ बुंदो आरो मा बुंदो थाफानानै माबायदि मोनदो थाफानानैलाय बिदिनो मोनदों माने हाबा जाबा मा खिन्थायो बेखौ खोनासंनो मोनदों आरो सोर मा बुङो मा थायो हिन्जाव गोदाना बेनो गाइसमोन माबा मा होनो बर'आव हौवागोदाननि लोगोखौ मा होनोमोनलाय लाफा माबा मा होनो बारलांफा बारलांफासो होनो बर'आव रियेल माबाया खिन्थु लोगोखौ